Hello everybody, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गासिखौबो मोजाङैनो दं होनना आसा खालामना दिनै बे भिडिअखौ जागायनोसै। भिडिअ बानायनाया गोबावानो जाबायमोन, बानायनो थाखायमोन, ओमफ्राय दिनै एसे बानायनो थाखाय आगान सुरदों। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन। ओमफ्राय दिनै मा खालामगोन आंबो मिथिया, माने दिनैनि दिनाव मा जालाङो बेखौनो दिन्थिलांगोन आङो, माने आंनि डेलि रुटिन टाइपखौ आरोना। अब्ला नायलांबाय थादो। ओमफ्राय आं दा फुंनि ओंखाम गोजांखौ जाखांनानै गामिनि लामाखै फैदों, एसे फिल्डखै फैदों, ओमफ्राय बेयाव दसे टाइम पास खालामनोसै, उनाव थांसै जेराव थांनो जेरै। स' लोगोफोर, जोङो दा फिल्डआव दसे जिरायगासिनो दंमोन। बे समावनो माने हरखाबनो मोनसे प्लेन जाबाय जोंनिया, माने जों दा दारागाव थांनो नागिरदों, दारागाव गामिनि सेंग्राफोरजों। ओमफ्राय बाइकआ जोंनिया जेनेबा एसे गंब्रै गंबासो फ्रि ओंखारबाय आरो दिनै रबिबारबो नालाय जेबो खामानि गैया, बेनिखायनो जों दा जेनेबा दारागाव थांनायनि प्लेना हरखाबै जाना होबाय आरोना। दा जों बेनिखायनो थांनो नागिरदों। न'आव थांग्रोनोसै, न'आव थांनानै एसे ओंखारहैनोसै आरो गामसाफोर लानोसै। आं दा ओंखारनानै रेडि जाबाय, ओमफ्राय बेगाव लादो गामसाफोर लादो, गामसा आरो ओरैनो गामसा आरो टावेल लादो आङो दुगैनानै मोदोम हगारनो थाखाय। ओमफ्राय दा जोङो थांनो थाखाय उदैया बोरैबा मोनगासिनोलै, खिलांखानो नामा नायनोसै मा जायो। मोनसे बाथ्राखौ खोन्थानो बावगासिनो आं नोंसोरनो, मोनसे बाथ्राखौ, बेनो जाहैबाय आं दारागाव थांफेराखै, बेनो फार्स्ट। सरि मोनसे बाथ्राया जाहैबाय आं दारागावआव दिनैसिम थांफेराखै, ओमफ्राय दिनै थांनायानो फार्स्ट जागोन आरोना, बेनो फार्स्ट जागोन दिनै थांबाथाय। स' बेनोसै, आं दहायनि बेखौ खोन्थानो सानगासिनो, खिन्थु बावदोंमोन आं। दा आं ओंखारबोबाय लामाखै, दा थांसै। हेलमेट गानबाय, मास्कबो लादो, मास्कखौ आङो जेबाव लाथ'दो, गानथ'वाखै, दा लामा ससेयाव गानहैगोन। ओमफ्राय लोगोसे नांगौ बुस्थुखौ लाजोब्बाय, गामसा लाबाय, टावेल लाबाय, बिदिनो फैसा लाबाय, मबाइल लाबाय आरो थाव सोनो जागोन दा, फैसा दङ, गासै लाबाय। होमबा थांसै न', माने लोगोफोरखौ लोगो हमग्रोनोसै इयाव। जों दा सानैसोल' इयाव फैग्रोबाय, बाइकआ दा गंथामल' जाना दं, ओमफ्राय सानैसोआ फैथ'वाखै। ओमफ्राय सानैसो थाङिबो दं इयाव, इसोर सानैया थाङा, इसोर थाङा। गुबुननि स्कुटिखौ सालायदों आं। नोंसोर ओंखारबोबाय जों दा। आं जागोन नैयो खर' दरजाया। जों दा दुमनि मोनफैबाय, दुमनियाव एसे बाजार खालामहैदो, ओमफ्राय जों दा नेगासिनो सानैसोखौ, माने सानैसोआ बाजार खालामहैदो दुमनि बाजाराव। दिनै रबिबार नालाय दुमनि बाजार, ओमफ्राय जों दासो मोनफैबाय। दिनै फार्स्ट, जों सानैनि थाखायबो फार्स्ट। दारागावखौ जों नुफेराखै, जों सानैबो नुफेराखै थारमाने, बेनिबो फार्स्ट, आंनिबो फार्स्ट। गासिबो मोनफैनाया इयाव पुलिसफ्रा फैगासिनो, चेकिं खालामगासिनो। ओमफ्राय दा जोंनाथ' लाइसेन्स गैयालै, आं दाखालिसो लाइसेन्स बानायनो होबोदों, ओमफ्राय लाइसेन्स मोनथ'वाखैना, ओमफ्राय जोंनियाव गासिनावबो लाइसेन्स गैया, बेनिखायनो दा माखै थांनो जागासिनो जों दा निकासियाव दंथ'यो। चेकिं खालामनो थाखाय जों थाङासै, दा जोङो बेलेगखै थांनांसिगोन, माने बेलेग लामाखै जोङो नागिरनांसिगोन थांनो थाखाय। ओमफ्राय दा सानैसोआ थाव सोगासिनो, बेनि उनाव सानैसोआ थांग्रोबाय नामा बिसोरो, आरो दा सानैसोआ माने जायफोर बाजार खालामदोंमोन दा इसोर फैथ'वाखैनो, फैगासिनो दं खोना। लामाखौनो सिनायानोलै, लामाखौनो सिनायानो। दा सानैसोआ थांजोब्बाय, जाय थांग्रोदों बिसोर सिनायो, ओमफ्राय जों दा सिनायला। मा खालामनो, दा फन हरगासिनो, ओमफ्राय लकेसन नायगासिनो र'। एकदम लामा देन्जार फैबाय जोङो, सिनाय मोनै लामा, एकदम देन्जार लामाखौ फैबाय। दा नै एकदम बारि बायदि लामा, दुब्लि बारिनि लामाखौ फैबाय। दा जोङो माखै थांनांगौ दा जों मिथिला। ओजा मोनसे लामा दं आरो ओजा मोनसे लामा दं, आरो ओजा माबा होफैनाय बायदि दं माथो। आन्दायबाय संलै, मा खालामदा आरो गिदिंलांफिननांसिगोन।
मा जागोन जाला टाइम मथे मोनो होनब्ला संलाय माथो बिदिनो लागै सेस जाबाय जोंनिया दिनानो थाफैनांगोन आरो जों बेलेग साइडखै थांदोंमोन नाथाय ओजा थांना ओजा थांदों बेलेग साइडखैसो इधर बोले रास्ता बोले फिर दारागांव जाए बोले ये बोला उल्टा के भाई जा कोई ऐसे इतने डायरेक्ट वहां जा जाने अपन डायरेक्ट इने जों ओजा थांदोंमोन ओजा सानगो ओजा जेनेबा लामाया मोननै दंमोन वाइ बायदि ओमफ्राय वाइनि माथो जों जेनेबा आगदाखै थांदों नाथाय जोङो आगदाखै थांनाङा आगसिखैसो नांगौ बेनि थाखाय जों नायदोंमोन थारमाने फाइनालि जोबोद खस्थ'यै लामा आन्दायनाय फैनानै जोबोद हाद्रि बाला जाबोनानै जों दा जोंनि जायगायाव मोनफैबाय जोबथियाव दारागावआव मोनफैबाय जों दारागावआव बेसेबां हाद्रि मोनजाजोब्बाय जों दा दारागावआव मोनफैबाय जेनथेन मेनथेन लामा आन्दायनाय फैनानै मेन्टेन मोनफैबाय माबोरै मोनदों फैनानै मोजां मोनदो गोजोनदो माने बरिया हाजार ना बरिया सिनारि फार्स्ट टाइम दिनसो जोंथ' मार मोजां मोनदों फार्स्ट टाइमखाय दा आं एसे भिडिअखौ शुट खालामनोसै उनथिंनिफ्राय गोबां मानसिफोरा दुगैगासिनो दं दैयाबो नै बोहैलांगासिनो दं नै जोंबो आथिं आखाइ सुग्रोनोसै दिनैसो फार्स्ट नुबायलै फरत दिनसो मोजां नुसो माथो हाजो बरिया दैयाबो दै बरिया बोहैगासिनो मानसिफोरा दुगैगासिनो थिगसे दुगैनांगोन दायो दा दुगैनांगोन गामसा लाबोदों दिनै हाफेन लाबासै ओमफ्राय ओइ जा सानैसो मानसि दङ गोजौआव स्टेनखौ मोजाङै होनायावनो साबिखौनो लांबावलायदोंमोन दासो नुफैनानै लाफ्लांबाय दिनैसो फार्स्ट ना बेनि थाखायनो जों एसे सोलिनो नायगासिनो दा जोङो मावजागोन मावमागोन बेनि थाखाय जोङो जायगाखौ थियारि खालामगासिनो माने जायगाखौ नागिरगासिनो ओमफ्राय जों दा नै एसे गोजौखै थांनो नागिरदों हाग्राबारिखै दै इमान खस्थ' जायो नायलाय जोङो बुरिफ्रा हाला इमान गोजौखै गाखोदो जोङो एथ' गोजौ थाबाय थायो नामा ओइ जानोसैबाय
बरिया फिल्ड दं नै बारनांगौसो न' ओइ नै बरिया बारनांदों है फैलाय बेफोर बरिया जानांगौ ना सेफ्राव औ है इनिफ्रायसो बरिया भिउ गोजौ गाखोबाय जोङो दा नायनोसै टिमखौ होनोसै मालिलाय आरो जिगा थांना फुटबल गेलेनांगौ इयो गोजौनिफ्राय मार समान नुहुरलाय ओइ नै अन्थि जामान ना नि खेला गासिनो दं नोंथांमोना दारागाव फैनानै माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों फैजायो नामालाय बे समायना जायगायाव बे समायना हाजोआव मोननैसो फट' लाबाय ओमफ्राय जों दा गोजौआव दङ गोजौ दंफैयो ओमफ्राय बेयाव जों जानो हागौ बैयाव जों लाबोदों ना आरो अमा जों माने अमाखौ सावगोन ओमफ्राय जागोन आरो लोंग्राफ्रा लोंगोन आरो ना मोननैसो ड्रिंक्स ओमफ्राय नायनोसै बरिया हिट दिनैसो फार्स्ट फैदों आङो दिनैसो फार्स्ट आं आरो सानैसो दंबावो फार्स्ट फैनाय जेनथेन मेनथेन लामाखौ आन्दाय आन्दाय मोनफैबाय आरो ना ओमफ्राय जाय लामाखौ जों सिनायोमोन बै लामाखौ जों माने पुलिस चेकिंनि थाखाय थांनो हायासै जायनि थाखाय जों बेलेगखौ फैनांगौ जाबाय आन्दाय आन्दायबाबो बे जायगायाव सावनोसै जोङो सावनानै जानोसै दुगैनोसै गरमथार मोनबायलै नै गस्लाफ्रा लेथ्रा जाबाय हाफेनफ्रा लेथ्रा जाजोब्बाय हाय बेसे खैबार फैखो नोंनियाव फैफेराखै आंथ' बर्तमान खनसेल' जाबायलै फैनानै मोजां मोनदों आरो देग्लाय फार्स्ट ना सेकेन्ड एबारनो फार्स्ट देग्लाय आं फार्स्ट देग्लायनो हिदना हिट जादों हिट मोनदों माने बाक्सायावबो इमान मोजां जायगाखौ दिनैसिम मिथिबाय आरो आङो गोजौ गाहाय गाखोलाय ओंखारलाय बिराद नांदों आरो दे होमबालाय मा खालामदों नोंथां आं माबा सैद र' मा होनो अमा सावनो आदसा ओइ खोमसार ये मारतान बिरा 180 फा Hei. Norok ya. Kami 200 मोनबाय थांना दे अमानिया आं 500 लाखाबाय 200 थाखाबाय नालाय जों दा गोजौ जायगानिफ्राय ओंखारबोथ'बाय ओंखारबोनानै जों एसे दैफोर आरो एसे जायफ्रा लोंग्रा बिसोरनि थाखाय एसे लोंग्रा बायनो थाखाय फैदों ओमफ्राय नायनोसै मा बायनाय जायो दैखौ लाबाय आरो बेयाव दै लाबाय दै आरो लोंग्रा लावनायाव आरो नै बरिया बायनो गोनांखौ बायबाय दा थाफिनसै जायगायाव सावनानै जाहैनोसै ओमफ्राय दुगैनोसै सावगासिनो अमाखौ सावगासिनो अमाखौ नांगौ जोंखौ आं इउटुबाव नायना सावदोंलै इउटुबाव नायना रोंखाबायना सावनो टेन्स खम गैया आंनिया सावनाया सोलिगासिनो सावनाय खामानिया ओइ जायगा एसे लामा दं ओमफ्राय जों दा गोजौ गाखोयो अमा सावगासिनो गरम मोनाखै नोङो गरम मोनाखै उपाय गैया गरमबाबो जागोन नालाय जानायखौ मावनो गोनां जाबाय उपाय गैला ना जोंहानि सासे आदैया अमा जायानो बेनि थाखाय ना दं नै ना दं ना दा माबा रेजिस्टार जानाय खोमालै हानायनि टाइम बेदरखौ हादों गोलोम दे गेटखौ बन्द खालामथ'नाय जादों दा गाबोन मारै गाबोन गिसिया लिंहरदो मालायफ्रा दासो एवगासिनो इउलाय बबे बालां मोन्दोलै नै मोना खिन्थु मोनसिगोन ना बेदरा मोनबाय औ ना पारहिट जाखादों आंनिया बरिया फ्राय
जानो गेलेबायलै नाखौसो रंनांगौमोन आरो ना जाखाबाय रंनाय बायदि टेटुआ तामाम संनायालाय जोंबो थांगोन र' मादैमोन हाबाया मा मा होदोबा टेटुआ तामाम आसलनिया नै जोंखौ आलासि बानायनोसै आमलाय रोसि आमलाय दा जाना फैबाय ओमफ्राय दा दुगैनोसै दसे अमा बेदर आरो लोंनाय दं ओरैनो लोंग्राफोरनि थाखाय ओमफ्राय आङो आमलाय रोसिल' लोंदों आमलाय रोसि ओमफ्राय दा नै गामसाखौ दिहुनसै दुगैनोसै बेखौ दंखायो आंनिया माला दुगैनो थांसै ओमफ्राय सानसेया फैगासिनो गोजौनिफ्राय ओइनिफ्राय गोजौनिफ्राय gas semua tuh. जायगाखौ हिट मोनदों आङो सिनारिखौ मोजां मोनदों बरिया हाजो ओमफ्राय केमेराफोर लाबाथाय बरिया हिट जागौमोन आरोना मबाइलजों एसेबां मोजां जाया खेबनो मानसिफ्राबो गोबां दंसै दा माबोरै ya समायना हाजो एकदम सिरि जिरि दै बोहैदो बरिया हान्थिदो सिनारिखौ बरिया नुदोंना सिनारिखौ मोजां बरिया दुगैबायानो आंबो नै गानस्लायनोसै आंबो दुगैनोसै गामसा गानखांबाय दा दुगैनोसै एसे दुगगासिनो दं ओमफ्राय आं दुगखांबाय दासो आं दुगखांबाय दासान्दै माने एसे गोजांनायबो जाबाय आरो सानाबो हाबसिगोन नालाय एसे गुसु जाबाय आरो ओमफ्राय एसे गोजांस्रिं मोनलायबाय जोङो बेनि थाखायनो जों दा दुगखांबाय दा इसोरबो दसेना दुगखांगोन दा जोङो इसोर दुगैखांसान्दै फट'खौनो लानोसै मोननैसो बया थार दंलै माबाया दैया एकदम आरो अन्थायाबो गेदेर मार सायो फिस्लाथार अन्थायाबो फिस्लाथार ओमफ्राय गेदेरथार आरो ओमफ्राय सायो आरो मारथ' फट' खेबनायाबो जाथ'बाय ओमफ्राय दा बिसोरबो दुगखांबाय दा इसोर गानस्लायगासिनो दं ओमफ्राय सिनारिखौ बरिया नुदों नै साना हाबनायजों बरिया नुदों साना माने ससेयावथ' नुजागाबाय खिन्थु सान्दुङा नुजाबोदों सान्दुङा बरिया नुजादों जायनि थाखाय बरिया इयाव स्रां फैदों हाजो ससेयाव ओमफ्राय बरिया नुदों बरिया सिनारि लागा जोबोद गोजोनबाय दिनै फैनानै माने सिनारिया बरिया आरो दैयाबो बरिया खिन्थु बया थार दं जोबोद थार थांफाखायो ओमफ्राय अन्थायाबो गेदेर दं आरो सायो आरोना ओमफ्राय
जाबायबो मोजाङैनो उदै बुंजासे ओंखाम मोनजायाबाबो उदै बुंदों आंखो ओमफ्राय दा थांसै दसाना दा थांगासिनो बाइक फारसे बाइकआव नै गामसा गिसिफोरखौ सोना दोनहैनोसै ओमफ्राय लोगोफोरा सानैसोआ फैगासिनो ओमफ्राय सानैसोआ सिगाङाव थांग्रोबाय बेबादिनो लासै लासै न' फारसे आगान सुरलांनोसै गाहामै गाहाम सहैग्रोनोसै आरोना अब्ला दा थांखानोसै थांनायाव जेबो भिडिअ लालायला हरबो जासिगोन नालाय दा 5टायानो जासिगोन दा 4:15 जाबाय माने 4:15 रिंगासो जाबाय ओमफ्राय आं दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन मोजां मोनोबाथाय जि खालामनो गोसो खालामदो अब्ला बयनिसिमबो गोजोन्थों एन्ड गुड बाय रुटि जाबाय ओंखाम उखैनायनि थाखाय ओमफ्राय दा थांसै बाय